खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ हा गैजायैफोरनो हानि मोनथाय होनो थाखाय बिटिआर सोरखारा मिशन बैसोमुथि 2.0 खौ बेखेवदों। हा बिगोमानि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि फारसे मोनसे गेदेर आगानाव बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआर सोरखारा 15 जुन रबिबारखालि बाक्सा जिल्लानि कारवाजानाव मिशन बैसोमुथि 2.0 खौ जागायदोंमोन। बे हाबाफारिखौ मावख'आरि महरै आसामनि रायजो बेंगिरि श्री गुलाब चन्द केटेरियाया बेखेवदोंमोन, जाय हा गैजायैफोरखौ गोहो होनो थाखाय मोनसे साहसगोनां हाबाफारि लानायनि थाखाय बिटिआर सोरखारखौ बाख्नायदोंमोन। बिथाङा बुंदोंमोन दि बे मिशनआ बैसोर सुबुंफोरनि मान सन्मानखौ लाबोफिन्नायाव मदद होगोन, जायफोरा उदांस्रिनि 10 बोसोर उनावबो हानि मोनथाय गैयाजासे थाबोदों। मिशन बैसोमुथि 2.0 नि थांखिया हा गैजायै सुबुंफोरनो अरायथा हानि मोनथाय होनाय। बेयो साहा बागानफोर आरो रबर बागानजों लोगोसे आबाद मावनाय आरो फालांगियारि थांखिफोरनि थाखाय हा राननायावबो मदद होगोन। बिटिआरआव गावनि रोखोमनि साबसिन आगान। गोदान खोन्दोआ मिशन बैसोमुथि 1.0 नि जाफुंसारनायाव बिथा खालामो, जाय 1.6 लाखनि बांसिन मुलाम्फा मोनग्राफोरनो 14 डिजिटेल हा सिबिथाइ होदोंमोन। बे हाबाफारिया बिटिआर सोरखारनि थाफादेरनाय आरो पारदर्शी खुंथायनि थाखाय गोख्रों रादायखौ दिन्थियो। नैथि खौराङाव दङ बिटिआर रुपनाथ ब्रह्मनि 124 थि जोनोम सानाव मान बाउदों। बिटिआर सोरखारा 15 जुनखालि गेदेमा दैदेनगिरि रुपनाथ ब्रह्मनि 124 थि जोनोम सानखौ गोसो गोरबोनिफ्राय मान बाउनाय आरो ओंथिगोनां हाबाफारिजों फालिदोंमोन। रुपनाथ ब्रह्मआ आसामनि जारिमिनाव सासे गोजौ थाखोनि सुबुं, आसामनि गिबिसिन ट्राइबेल केबिनेट मन्थ्रि आरो ट्राइबेल माहारिनि गिबिसिन आयेन ग्रेजुवेटमोन। 15 जुन 1902 मायथाइयाव क'क्राझारनि औवाबारियाव जोनोम मोननाय बिथाङा सासे राजखान्थियारि सं दानग्राल' नङामोन, नाथाय सासे खन्थाइगिरि, सानथौगिरि आरो समाज फोसाबगिरिबोमोन, जायनि उनमोनथाइया जोलैफोरखौ थुलुंगा होबाय थायो। साननि जागायनाया बिथांनि जोनोम थावनि औवाबारियाव मोनसे गोदान गोसोखां खाम्फा बेखेवनायजों जादोंमोन। बे गोसोखां खाम्फाखौ बेखेवना होयो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे रुपनाथ ब्रह्मनि फिसाज्ला मनजिब रुप बिक्रम ब्रह्म, नखरनि सोद्रोमाफोर आरो गोबां मोजां हास्थायग्राफोरा। उनाव क'क्राझार सहरनि प्रगति भवनाव रुपनाथ ब्रह्मनि मोनसे थामानि मुसुखाखौ बेखेवनाय जादोंमोन। बे मुसुखाया बर' हारिनि समाजारि राजखान्थियारि जौगानायनि बिथा गायसननाय सासे दैदेनगिरिनि थाखाय सनमान आरो गोसोखांनायनि नेरसोन महरै गसंना दं। बे हाबाफारियाव बाहागो लानानै सिएम प्रमद बर'आ रुपनाथ ब्रह्मखौ गियान दैदेननाय आरो हारिमुआरि गोग्गानायनि स्रां होनना बुंदोंमोन। बिथाङा लाइमोनफोरखौ बै आदर्श आरो नोजोरखौ लाखिनो खावलायदोंमोन, जायनि थाखाय ब्रह्मआ गसंदोंमोन। रुपनाथ ब्रह्मआ 23 जानुवारि 1968 मायथाइयाव रुंसारि जादोंमोनब्लाबो सोलोंथाइ, ट्राइबेलनि मोनथाय, थुनलाइ आरो रायजो राजानि सिबिनाय बिथिङाव बिथांनि खामानिया आसाम आरो बिटिआरनि सुबुंफोरनि गोसोआव थांनानै दं। थामथि खौराङाव दङ गसाइगावआव 1 कौटिनिबो बांसिन बेसेननि गोजा चन्दन दंफां हमदों। आसामनि गसाइगाव पुलिसआ सोहोरनि बेन्दोंआव थानाय तेलिपारा ट'ल गेटनि साखाथियाव हर गेजेराव सिग्रोमनायनि गेजेरजों 1 कौटि रांनिबो बांसिन बेसेननि गोजा चन्दन बिफां जब्द' खालामो। मोनसे आन्दोनि खौरांनि सायाव बिथा खालामनानै महकुमा पुलिस मावख'गिरि हिरेन कुमार देखा आरो बिबानगिरि निलुत गगैनि दैदेननायाव हानजाया गंसे न'आव सिग्रोमदोंमोन, जेराव दंफांखौ दोनथुमनाय जादोंमोन। पुलिसआ 28 थुख्रा गोजा चन्दन बोखांनो हायो। मोनफ्रोमबोनि लिरथाया 35 किल'ग्रामसो। दंफांखौ रैखाथियै दोननो थाखाय गसाइगाव पुलिस थानायाव लांनाय जादोंमोन। पुलिसआ दासिमबो न' बिगोमानि मुंखौ फोरमायाखै, मानोना नायबिजिरनाया दासिमबो सोलिगासिनो दं। मावख'आरिफोरा बुंदोंमोन दि जब्दआ आयेन बेरेखा दंफां सिखाव फालांगिजों जुजिनायाव मोनसे गिदिर आगान आरो इयुनाव बेबादि दायफोरखौ होबथानो थाखाय रायजो राजानि मददनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ केदारनाथनि खाथियाव हेलिकप्टार जाब्रबथायाव सा 7 सुबुंनि जिउ खहा। उत्तराखन्डनि केदारनाथनि खाथियाव रबिबारनि फुङाव मोनसे दुखुनांथाव हेलिकप्टार जाब्रबथायाव सा 6 गोथार थावनि दावबायारिफोर आरो पाइलटजों लोगोसे सा 7 सुबुंनि जिउ खहा जायो। आर्यन एभिएशन प्राइभेट लिमिटेडजों सालायजानाय हेलिकप्टारआ केदारनाथनिफ्राय गुप्तकाशीसिम बिरगासिनो दंमोन।
जेब्ला बेयो टेक अफनि दान्दिसे उनावनो जाब्रबथायाव गोग्लैयो। बे जाथाया रुद्रप्रयाग जिल्लानि गौरीकुंडनि हाग्रानि गोजौआव जादोंमोन। जिल्ला खैफोद सामलायथि मावख'गिरि नन्दन सिंह राजवारनि बायदिब्ला गाज्रि बोथोरनि थाखाय गाज्रि नुथायनि थाखाय जाब्रबथाया जादोंमोन। गौरीकुंड आरो त्रिजुगीनारायणनि गेजेराव हायाव सौग्रावनायनि उनाव हेलिकप्टारआ अर नांदोंमोन। गिबि मन्थ्रि पुष्कर सिंह धामीआ जाथायखौ रोखा खालामो आरो बुंदों दि स्टेट डिजास्टार रेसपन्स फर्स आरो गुबुन रैखाथि हान्जाफोरा हायाव खामानि मावगासिनो दं। रैखाथिनि आगान महरै 15 आरो 16 जुनाव बे ओनसोलाव गासैबो चार्टार आरो शटल हेलिकप्टार सिबिथायफोरखौ दोनथ'नाय जादों। बे जाब्रबथाया हाजोआरि ओनसोलाव बिरखंनि रैखाथिनि सायाव गोदान जिंगा सिखांदों, गुबैयै गाज्रि बोथोरनि थासारिनि समाव। बाथि खौराङाव दङ पुनेनि दालां गोग्लैनाय। रैखाथि हाबाफारिया सोलिबाय थानायनि जाहोनाव सानै सुबुंनि जिउ खहा, गोबां गोमानानै दं। 15 जुन खालि पुनेयाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जादोंमोन। जेब्ला मौसुमि बारनि गोबां अखा हानाय समाव इन्द्रायणी दैमानि सायाव गंसे गोजाम दालांआ बायदोंमोन, जेराव सानै सुबुंनि जिउ खहा जादोंमोन आरो 30 निबो बांसिन सुबुंफोरा जोखोम जादों। गोबां गुबुन सुबुंफोरा दासिमबो गोमानानै दं। बुंनाय जायो दि बे दालांआ गाज्रि अबस्थायाव दं। जेब्ला दैमानि बांबोनाय दैखौ नायनो थाखाय गोबां सुबुं थुबुर जादोंमोन अब्ला लामा हगारदोंमोन। फोथायनाय जायो दि बे गोख्रों दाहारा गोग्लैनायनि जाहोन जादोंमोन, जाय गोबांखौनो दैमायाव बोहैहोदोंमोन। गिबि मन्थ्रि देवेन्द्र फडणवीसआ थैनायखौ रोखा खालामो आरो बुंदोंमोन दि सा 32 सुबुंफोरा जोखोम जादों, जेराव सा 6आ गोब्राब थासारियाव दं। बिथाङा खहा जानांनाय नखरफोरनिसिम दुखु फोरमायो आरो बुंदोंमोन दि रैखाथिनि खामानिया दावहानि थाखोआव सोलिगासिनो दं। जायगानि पुलिस खुंथायनि मावख'गिरिफोर आरो गं 15 एम्बुलेन्सफोरजों लोगोसे रैखाथि हान्जाफोरा जाथाय जायगायाव सौहैदोंमोन। दासिम 7 निफ्राय 6 सुबुंफोरखौ रैखा खालामनाय जाबाय। नागिरनाय खामानियाव हेफाजाब होनो थाखाय एनडीआरएफनि मोनसे हान्जाबो थिसननाय जादों। अदेबानि जायगानि एमएलए सुनील शेलकेआ दाबि खालामदोंमोन दि 5 सुबुंफोरा थैदोंमोन। थेवब्लाबो मावख'गिरिफोरा दासिमबो थैनायनि नंगुबै अनजिमाखौ नायबिजिरगासिनो दं। 6थि खौराङाव दङ गं 10 सा-सानजा मुलुगसोलोंसालिफोरा भारतनि जौसिन 50 मासियाव दं। आईआईआरएफ 2025। सा-सानजा भारतनि मोन 10 मुलुगसोलोंसालिफोरा भारतारि फसंथानारि रेंकिं फ्रेमवर्क 2025 नि जौसिन 50 फारिलाइयाव जायगा मोननो हादों। राजीव गान्धी मुलुगसोलोंसालि ईटानगरआ नैथि बोसोरनि थाखाय गावनि 13थि मासिखौ लाखिबाय थादों, जेराव तेजपुर, मिज'राम आरो एनईएचइउ मुलुगसोलोंसालिफोरा बाङाइ जालांदोंमोन। त्रिपुरा आरो नागालेन्ड मुलुगसोलोंसालिफोरा गावसोरनि थाखोखौ जौगाहोदोंमोन। सिक्किम मणिपाल मुलुगसोलोंसालिया जौसिन 50 मासियाव थानाय ओनसोलनि मोनसेल' सोरखारि नङि मुलुगसोलोंसालि, जाय 24थि मासियाव दं। जौसिन 50 आव थानाय गुबुन मुलुगसोलोंसालिफोरनि मादाव सिक्किम, आसाम, मणिपुर आरो मिरुआरि आबाद मुलुगसोलोंसालि दं। आरोबाव गं 9 सोरखारि नङि मुलुगसोलोंसालिफोरा जौसिन 100 मासियाव दं। दारिमिन सोमोन्दो गोनां आरो साख्रिनि सायाव बिथा खालामनानै बे रेंकिंफोरा सा-सानजा भारतनि गोजौ सोलोंथाइ सेक्टराव बांलांनाय दावगानाय आरो गोहोखौ दिन्थियो। 7थि खौराङाव दङ पर्बतझरायाव हेंथाया बांगासिनो दं मानोना अदानि हा गोरोबथानि सोमोन्दै हेंथा दिन्थिफुंनाया 4थि सानावबो सोलिगासिनो दं। हेंथा दिन्थिफुंनायनि 4थि सानाव जायगानि थागिरिफोर आरो आफादफोरा गामियारि एबा बिसोरनि हानि बेरेखायै माबाफोर राहा लायोब्ला रायजोनाङै दिन्थिफुंनायनि हुमखि होदोंमोन। मोनसे थार्मेल पावार प्रजेक्टनि थाखाय 600 बिघा हाखौ अदानि ग्रुपनो गथायनो थांखि लानायनि बेरेखायै जायगानि आबादारिफोर, हारिसायारि थागिरिफोर आरो मावथिफोरा ज' जानायजों पर्बतझरानि बासबारि ओनसोलाव हेंथा दिन्थिफुंनाया 4थि सानाव सौहैबाय। बे दावराव-दावसिया आबादारिफोरनि आफादफोर आरो राजखान्थियारि हान्जाफोर जेरै कृषक मुक्ति संग्राम परिषद आरो तृणमूल कंग्रेसनि आसाम रायजो कमिटिनिफ्राय मदद मोननो हादों। जायगायाव पुलिस एबा जायगायारि सोरखारनि मावख'गिरिफोरनि जेबो नोजोर होजाथाव नुजाथिनाय गैयाजासे सोमावसारारि गामियारिफोर, जाय गुबैयै आबादारि, बिफांनि सिङाव गावसोरनि जिरायनाय दिन्थिफुंनायखौ लाखिगासिनो दं। जेब्लासिम हा सोलायनायनि थिरांथाखौ बोखारनाय जाया, अब्लासिम सोलिबाय थागोन होनना समायखिरा लागासिनो दं। बबेखानि सोमावसारग्रा थावनिनिफ्राय एयार फ्री लिबारेशन स्ट्रागल काउन्सिलनि जेनेरेल सेक्रेटारि बिदुत सइकियाआ बड'लेण्ड टेरिटरियेल रिजननि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ गोख्रों सोंखारिदों।
जाय हाखौ बर'आ गावनि सुबुंफोरनि रैखाथि थाखाय होनांगौमोन, बियो दा बिजेपिनि गोहोमाव गथायगासिनो दं। बिथाङा 16 बोसोरसिम बर' फरायसा सोमावसारनायखौ दैदेनदोंमोन, नाथाय दिनै बिथाङा गावनि हारिखौ फोथायखेबस' खालामबाय। जुदि बे सुबुंखान्थियारि हेंथा दिन्थिफुंनायखौ नेवसिनाय जायो, अब्ला बियो सुबुंफोरखौ बिग्रायनायनि फारसे नारसिननो हागौ। परबतझरा आरो बासबारिनि सुबुंफोरा हारसिं नङा, जों गासैबो बिसोरजों दं। कक्राझारनि आबादारिफोरा मोनसे समाव गसंदोंमोन आरो दा परबतझरानि फारि। मोनसे जायगायारि हारिसा आफादनि दैदेनगिरि निरन्जन ब्रह्मआ बुंदोंमोन, बेयाव थाग्राफोरा सुस्रांजायै जेंनाफोर दं आरो जों सोरखारनि मावखान्थिजों जोबोद जेंनायाव गोग्लैदों। बे आबाद फोथारफोरा बिसोरनि जिउ राहानि मोनसेल' फुंखा। जों सोरखारखौ बे मावथांखिनि थाखाय गुबुन जायगाफोरखौ साननो खावलायदों। आबाद फोथारा मानसिफोरजों थानांगौ। बर' साहित्य सभानि सोद्रोमा अंबिकागिरि हाज'वारिया रबिबाराव हाखौ नायदिंदोंमोन। दिनै जोंनि जरिबनि समाव जों नुनो मोन्दोंमोन दि गोबां नखरफोर आरो फार्मफोरा बे हाखौ दखल खालामो। बे मावथांखिनि थाखाय मावख'आरि महरै थि खालामनाय जादों ना जायाखै बेनि सायाव दासिमबो जेबो रोखा गैया। जों जौगानायनि बेरेखा नङा, नाथाय जुदि बेयो सुबुंफोरनि बेसेनाव फैयो, अब्ला जों बेखौ गोख्रोङै हेंथा होयो। सोमावसारगिरिफोरा जायगा सोलायनाय, जिउ राहा आरजिनायनि राहाखौ खोमानांनाय आरो गावसोरनि हारिमुनि गाज्रि जालांनायनि थाखाय जिंगासिदों। बिथांमोनहा बे सावस्रिखौबो नेवसिगारदोंमोन दि खहा सुफुंनाय एबा साख्रिनि जासिनाया हा सोलायनायखौ गनायजाथाव खालामनो हागौ। आं सासे आबादारि, हा गैयाब्ला आं आंनि नखरखौ माबोरै होगोन? अदानिया खहा सुफुंनाय आरो साख्रिनि खाबुफोरनि बागै गिदिर दाबि खालामो, नाथाय जों मिथिगौ दि बे समायखिराफोरा माब्लाबानो जाफुंसारनाय जाया, शइकियाआ बुंदोंमोन। गुवार बेरेखानि वकालत खालामनानै शइकियाआ सांग्रां खालामदोंमोन दि जुदि गामियारि एबा बिसोरनि हानि बेरेखायै माबाफोर राहा लानाय जायो, अब्ला रायजोनाङै हेंथा दिन्थिफुंनाय जागोन। सोरखारा हारिसाफोरनि सोमावसारनायखौ लानानै गिनाय दं, जायनि थाखाय बिथांमोनहा बिटिसि होनो गोनां जादोंमोन आरो बेवहाय मुलुगसोलोंसालि गायसननो गोनां जादोंमोन। जुदि जों खौसे थायोब्ला रावबो जोंनिफ्राय जोंनि हाखौ लानो हानाय नङा, बिथाङा बेखौबो बुंदोंमोन। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै, गोजोन्थों।